Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि टी एन ब्लग भिडिअ इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दायो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। दिनैहाय जोंहा बिश्वकर्मा फुजानि फुजा होनो नागिरदों। आंनाथ' फुङा बिबार बारि जायनो बेखौ लागोन बेनो गबलावगोन नै जायना बांसिन जानाय देमल बादि दे दे जों जानायबाय जोंखौ बावगोन जानायखौ आं केमेराखौ बुथुबाय सामावदों लाजिनायरा जालायबाय दा जाखांबाय आरोखि ना लोगोफोर जोंनाव दा जाहैसाय नायबा फंबाय टिमना गोगोम जाखायो दैमा गुवा जालायबाय केरखोनो गोदोलै सोमजिग्रा अफायखौ जुगुलाबाय बियो नङालै बे उन्दैयाव खामफ्रामना गोदोनायाव बोरो दा गोदो मसला रखम एक्टर आगैमोन दंना दा माबायदि फन रायलायनो हायो मालाय नुवाखै नोङो फंबाय टिमनाया आरो सिगां मानसिफोरजों मा खाथि खाथि थाफैदों नोंलाय गुमै मोनाव थांसै बाइकजों सोरनाव गुमै मोनाव नाखायाव थाङो थौ फैसा जानो फैसा मा फैसा नांगौ गारिखौ सुनाय गैयाथ' है दंखायो दहाय सोखादों 50 थाखा सोखादों होमबा दाहाय जेवाय मा होनबाय खारबा नायनो लुबैनानै थारा बेयो खोन्थाना बिदिनो मा गामिनि खालाम जेवाया बारासला जाथारे गोसोनि थाखाय बिदि खेलसै बोरै दं नोंसना आइयान बेनाना खालेगा बेनाना बेनाना खालेगा बेनाना बेनाना खालेगा Bawa saudara menjawab. Ada lagi mana? Ada? Sudah. Lah kabar, jangan aku sudah kabar, nah, tunggu saya, tada.